खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी बिरसिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सान खुंफुंनो साखाफारा बिरसिलागां बसुमतारी मुंख्लं सामलाय आफादनि बानजायनायाव फैगौ 28 जुन अक्ट'आव बिरसिलागां पुरियाव 28थि बिरसिलागां बसुमतारीनि थैनाय सान फालिनो साखाफारा खालामदों। बिरसिलागां बसुमतारीया बर' हारिखौ गोजोर थामोनथा खालामनो थाखाय बड' लिबारेशन टाइगार मुंनि आफादखौ जोनोम होदोंमोन। मख'नो गोनांदि बिरसिलागां बसुमतारीयानो बड' लिबारेशन टाइगार आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन। बिथाङा क'क्राझार जिल्ला दतमा बेन्दोंआव थानाय बंसिगाव गामियाव 1959 मायथाइनि 1 फेब्रुवारि खालाराव जोनोम मोनदोंमोन। बोहैथि बिरसिलागां बसुमतारी मुंख्लं सामलाय आफादनि आफादगिरिया फैगौ 28 जुन अक्ट'आव बिरसिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिमोनखौबो बाहागो लानो आरो ओनसोलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। बाहाय आङो बिरसिलागां ट्रास्टनि आफादगिरि जानानै जों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। माने गाबोन नंगौ 28थि खेब फालिनाय जागोन। दा बाहाय जोङो आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि दानि जे चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंहरनो सानदों आरो अलरेडि जों बेनो इनफरमेसन लाइजामबो होखाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बारग' बिएलटिनि माने बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे माने वेलफेयारनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौबो माने फैनो थाखाय आङो खावलायदों आरो लोगोसेयै जोंनि जे बर' जाथिनि माखासे दैदेनगिरि माखासे संगठनफोरनि जे साहित्य सभा आरो बिसेसकै माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खाथि जेनेबा बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे साहित्य सभानि दतमा बनरगाव आरो आबोदनि गासै बिथांमोनखौबो आङो फैनो थाखाय हांख्रायदों। मानोना जोंहा बाहाय माने जिहेतु प्रमद बर' सारा फैगोन नुजाफैगोन आरो प्रमद बर' सारा हयथ' जोंनि गेजेराव हयथ' माबा मोनसे बेसेन गोसा माखासे जों मिथियै बाथ्राफोरखौ हयथ' फोरमायलांनो हागौ। दा बिनि थाखाय आङो गासै रायजो राजाफोरखौ आङो फैनो थाखाय हांख्रायदों आरो लोगोसेयै बे जोंनि बंसिगाव ओनसोलनि ओरै बंसिगाव गेलापुरि गरामारि बनरगाव गासैखौबो आरो रायजो राजाफोरखौ जे गाबोननि दिनावहाय जे लेंहर फैनानै जाहाथे नुजाफैयो आरो जोंनि बे 28थि खेब जे बिरसिलागांनि सारादुखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो। बिनि थाखाय आङो माने ट्रास्टनि जानानै आङो गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायबाय। हाबाफारिया माब्लानिफ्राय? हाबाफारिया 8:30निफ्राय जों आराम्भ खालामनो नागिरदों। ओमफ्राय 8:30 बे टाइमखौ जोङो इनफरमेसन लेटाराव जोङो बेखौ हरखादों आरो 8:30निफ्राय बिदिनो 1थासिमसो जागोन आरो दा ओंखायनो गासै रायजो राजाफ्रा माने 8:30 बा 9थानिफ्राय आरो 9थानिफ्राय 10थानि गेजेराव नुजाफैजोबनो जाहाथे हायो आरो आं बेखिनिखौ खावलायबाय आरो। आदसा आङो ट्रास्टनि जानानै आङो मिथिगौ जे मोनसे समाव बै जोंनि दतमा खाथियावहाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जादोंमोन जे बाहाय जोंहा प्रमद बर' सारा फैदोंमोन। बेबायदि बे बिरसिलागांनि मांखरसालिया जिहेतु बे लामा सेराव दा बेखौ लामा सेराव थानायखाय जे प्रमद बर' सारा बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थानायखाय जे बेयो बिरसिलागांनि मांखरसालिनि बे माखासे सिनारिफोरखौ नुनानै दुखु मोनदों आरो थारमाने बै समावहाय बे बिरसिलागांनि माखासे बे मांखरसालियाव माने माखासे हाग्रा बंग्राजों दुफबनाय दा बेफोरखौ नुनानै प्रमद बर' सारा माखासे मानसिफोरनि दायथ' होदों जे बे मांखरसालिनि बे दाखोर दाला माखासे बिफांफोरखौ गासै साफा खालामनो आरो लोगोसेयै बे मांखरसालिनिखौ आरो माने समायना रमायना खालामनो थाखाय माखासे फुल बागान ओमफ्राय माखासे बेसेन गोसा बिफांफोर गायनो थिनदों आरो दिनैसिमाव माने बे प्रमद सारनि बिथोन बायदियैनो जोङो बे हागौमानि साफा खालामबाय आरो माखासे जों गोदान गोदान बिफांबो गायबाय बे आरो मुसुखाखौथ' बिथांनि मुङाव
मुसुखाखौथ' आगोलाव बे प्रमद बर' सारानो बे स्टेचुखौ बेखौ बानायना होनाय जादों बे सारानो। ओमफ्राय नै दा मोनसे जे बिनि जे गेट दंमोन जे बाहाय वेलफेयारनि मानसिफ्रा बा रायजो राजाफ्रा बाहाय मोनसे टाइगार पिक्चार थानांगौ होननानै बुंबाय थादोंमोन। दा बेखौबो प्रमद सारनि आमोलावनो माने बे टाइगार पिक्चारखौ लाबोनानै माने फज'नाय जाबाय आरो। बिरसिला गांआथ' आं मिन्थिनायाव जे बे उन्दै समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो बेयो बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोदों आरो। बेयो फरायसा समाव जेब्लानाखि बियो फरायनानै मेट्रिक पास जायो। मेट्रिक पास जानानै जेब्लानाखि क'क्राझार गोदोथ' गभर्नमेन्ट नङामोन, कलेजाव फरायहैनाय समाव बियो क'क्राझार कलेजनिबो माने एसिस्टेन्ट GS जाबोदों आरो बेजों लोगोसे बियो बिनि उनाव नैबे माखासे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बियो बेहा जुरित दंमोन। आरो फैयै फैयै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे सोमावसारनायाव बेयो बाहागो लादों गोबांनो। आरो बेनि उनाव जे माखासे माने मा होनो बेखौ जे भलन्टियार्स फर्स नांगौ हिसाबै जे मोनसे समाव बे BLT फाउन्डार हिसाबै बे बिरसिला गांआनो बे BLTखौ गायसनदों आरो गावनि निजे चेयारमेनशिप जाबोदों। आरो गावनि चेयारमेनशिपआव बे गोबां खामानि मावबोदों जोंहा बिरसिला गांआ। दा खिन्थु मा होननो माने दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय, जोङो बर' हारिनि थाखाय जोङो खाफाल हावरिया जे जोङो बे सारखौ जोङो मोनफुंजोबनाय जायाखिसै। जेब्लानाखि आन्दलन जाबाय थायो, BLTनि खामानि मावबाय थायो, बे समावनो हठात माने गाज्रि बेमाराव गोग्लैनानै बे बिरसिला गांआ माने रुंसारि जानानै थाङो आरो। जोबोर गोजोननाय मोन्दों। गाबोन जिहेथु 28 जुन, बेवहाय आं मिथिनो मोन्दों जे BLT थामहिनबा बर' लिबारेसन टाइगार जिथु बे मोनसे सोमावसारारि जिथु मोनसे हान्जा, बिनिनो गायसनगिरि बिरसिला गांनि गाबोन थैनाय सान। आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो खुंफुं आफादा गाबोनहाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों होननानै मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। अथ'स' आङो बेवहाय ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै, ओनसोलनि सासे आंबो मावथि हिसाबै आं बे बाथ्राखौ खोनानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बे हाबाफारियाव आथिखाल जिहेतु बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सारा गाबोन फुंनि 9 बाजियाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो मानगोनां बिथां बिर, जायखौ जों बिर होननानै बुङो, बिरसिला गां बसुमतारिनि बे थैनाय सानाव बिथांनो जिहेतु बिबार जिथु बावफैगोन, बेखौ मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो गमामा सासे जोंनि बर' हारिनि जे बिर जोहोलाव, जाय बिर जोहोलावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सोमावसारनाय, सारा जोंनि बर' रायजो राजा जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिथु दैदेनदोंमोन, बे सोमावसारनायखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय बड'फाजोंनो समब्रा समब्रि जे मानगोनां बिरसिला गां बसुमतारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बे सोमावसारनायखौ नेतृत्व होबोनानै बिथाङा जिहेतु जिउ बावलांबाय। दा बिनि थाखाय बर' जाथिया बिथांखौ मोनसे बिमुं होदों जे बिर जोहोलाव। आरो बे बिर जोहोलाव मुङा खोब माने मिलिफ्लेनाय बा एक्सेप्ट खालामथाव होननानै जोङो बर' माहारिया दिनै बिथांखौ एक्सेप्ट खालामो। आरो बिनिनो गाबोन जिहेतु बे गोथार हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर' CM बिथाङा नुजाफैगोन। आरो जोङो मिथिनो मोन्दों जिहेतु BLTनि बारग' चेयारमेन हाग्रामा महिलारि बिथाङाबो जिहेतु बाहागो लाफैगोन, एबा खावलायहरदों, बिथांखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों होननानै जोङो खुंफुं आफादनिफ्राय मिथिनो मोन्दों। जोङो बिथांखौबो वेलकाम खालामो जे बिथाङा जिहेतु BLTनिनो सासे दैदेनगिरि मोनखाय जे गाबोननि हाबाफारियाव बिथाङाबो जेनेबा फैयो, बा फैनानै बिथाङाबो बिबार बावो, आं बेखौ हांख्रायगोन। दा बे हिसाबै गोबाव सम आङो बे बाथ्राखौ बुंथिनानै जिहेतु गोसोखांनो लुगैदों जे गोबाव सम बेवहाय जे बिरसिला गांनि जे बे थावनिया, फबनाय थावनिया गोदोसोनानै दङमोन। जिहेतु 17 बोसोर मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि सरकार दैदेननायाव बे थावनिया खोब माने गोग्लैसोनानै दङमोन। जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा सरकार खुंनायनि उनावनो लोगो लोगोनो बिथाङा बिरसिला गां बसुमतारिनि जे मुसुखा
बे मुसुखाखौ बिथाङा गायसनफैनानै बिरसिला गांनि जे नामखौ रसन खालामनांगौनि थाखाय सारा बर' जाथिनि थाखाय बिथांखौ गायसननांगौनि थाखाय बिथाङा बे स्टेचुखौ बानायबाय आरो बेजों लोगोसे अकल बे स्टेचुनिल' बाथ्राफोरखौ जोङो रायखाङाबालासे मानगोनां CM प्रमद बर' बिथांनि जे खामानि मावनायखौ बाहाय आं एसे गोसोखांनो लुगैदों। मानोना बिरसिला गांनि जे मुंखौ बे फोसावनांगौनि थाखाय बर' जाथिनि गेजेराव बेखौ लाखिनानै दोननांगौनि थाखाय फोथांनांगौनि थाखाय प्रमद बर' मानगोनां बिथाङा जे बिरसिला गांनि मुङाव प्रत्येक साब डिभिजन वाइसआव 5 कौटि रांनि थाखाय जे स्टेडियाम बिरसिला गांनि मुङाव बे आसनि लानायखौ बिराद जों बर' माहारिया बाख्नायदों आरो बिथाङा जे बिरसिला गां बसुमतारीनि मुङाव बे आसनि लानानै बिरसिला गांखौ जोंनि जे जेनेरेशनाव बर' जाथिनि गेजेराव फोथांनानै लाखिनायनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ सारा बर' रायजो राजाफ्रा दिनै जोबोद मोजां मोनदों, एक्सेप्ट खालामदों आरो गमामा बेल' नङा बिरसिला गांनि गोबां दिनै मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बेबायदि आसनि लादों होननानै जों मिथिनो मोनदों। फैबाय थानाय समाव गमामा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे CM बिथाङा सिला गांनि मुङाव मोजां बेबायदि आसनि लानानै मोजां जोंनि समाजाव बेबायदि गायसननानै जोंनि बर' हारियाव बिरसिला गांनि मुंखौ जाहाथे बिथाङा गोजोर खालामना दोनगोन जों बे हाबाफारिखौ बा बे बिथिङै नोजोर बोनानै बिथांखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनो आरो खावलायनो लुगैदों आंबो ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै जाहाथे गाबोननि बे हाबाफारियाव खुनु जाहाथे बेबायदि हारि धोरोम बोरोन बासियाबालासे बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, आइजो अनसाय आफाद, XBLT नि दैदेनगिरिफोर, बारग'नाय दैदेनगिरिफोर, NDP नि दैदेनगिरिफोर जाखि जेखि बर'नि माहारि आफादफोर थायाथों मानो बे हाबाफारियाव गाबोननि फुंनि बे हाबाफारियाव फैनानै मानगोनां बिरसिला गां बसुमतारीनि मुङाव जिहेथु बिबारखौ बयबो बावफैगोन बिथांनि जे आत्मानि थाखाय जोङो गाबखांगोन इसोराव जाहाथे बिथाङा आलो गोजोनै जोंखौ सोरगोआव थानानै जोंनि हाबाफारिखौ नायहरबाय थागोन आरो बर' जाथिखौ जौगानायनि बेलायाव बिथाङा जेब्लायबो जोंखौ मदद होगोन होननानै आं आसा खालामो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।